Bego. ना बुलां फैयाखै। लोगोसे नै। मानो गबायलै? माब्रै माबाखा। बोरै गोगोमखा। औ। वाव, नाया गोगोम नै बवा। रेडि रिदांल' नै बवा। रायलायजाया नै। जालै मासे। गलांफिनगोन नाया आदै। रेडि रिदांल' खरा। जमा थाबाय। ज'द' ज'द'। नाजादो। जागोन। देसिगोन हानाखै दाबो देसिगोन देसिगोन। वाव। गोगोम देदों इयो मासे। गांसो हब। वाव। माथो गिदिना बेसोमोन। बरिया। आरो दंबावोसो नै। बैलाय। वाव, ना गोगोम नांदों माथो। गरमजों हमखाबायनो। गरम जोगोद दैफिबायब्रा बे आं मानसिया। खाथियाव गारजोबहरदों। गोगोम मासेबाव नै नाया गोगोम गोगोम देग्लाय। 자체 자된다 나 혼나야. नाया नै बस्थासो जाजेनबाय। एबार नायदो नै नाया बस्थासो जाजेनदों दासो। मानसिया नै आयु हिसाब गैया सारगासिनो। औ बे खनायाव गोगोम जालायगासिनो दं दानि दावरावनो गिदिर गिदिर दङ जाहैदों। खाजाखोना हाखो ओरैनोबा हनै एखदमबारे ना हमग्राफ्रा। बे थफ्लासेखौ सानै बानदो, जों थफ्लासेखौ बाननायसै। थफ्लानै हानाय नङालै। दे गुमै, जेखौ सानैजों बानलायसै एसे सिंखौ। बेनो हबै साबसिन दं नैबे ना। नों सिगांनाय ना आं सिगांना? गोरलैसोलै बे। नों सिगांदोलै। बाननो हायालै आलसियानिफ्रा। बाननासो लांलायनांबाय नै नै नायानो। आरो थफ्लासे दंबावो नै। बेखौ मोननाय नङा लालै। हायोलै। खाथेनाया जायाखिदां। सासे सासे थांफालै नामा। बायबावनायसो नै दान्दायानो। वाव बारनो हालायना नै। बरिया नैयावनो सारदों बारनो हालायखायाखै हनै बरिया। गोदाना होदे आयबोसो लागाव मावना हो नोंखौ ना गोदाग्रा नुखासैलै दिनैसो समायदोंब्रा ना गोदाग्रानो दासिमावलै बुजिया आरो नोंलाय डिस्टार्ब आंखौ बिदि खालामबाय आं लागाव।